जा गोखैफ्रा जाना हो खुमब्राजों दाउजों नै मोनबाय। जाबाय जाबाय दे न'राव खोनसेयावनो लांजोबसै गुदुंथारबो बैयाव लांसै र' दिनै जोंहानि ओंख्रिया हांसोजों खुमब्राजों ओमफ्राय दिनै जोङो थालिर बिलाइयाव ओंखाम जानो नागिरदों ओमफ्राय नैयो हांसोजों खुमब्राजों ओमफ्राय नैबे हांसो बेदर भाजा ओमफ्राय नैयो मैथाजों ना दानिया जानोसै। गोथाव ना आं संनाय हांसोजों दाउ माबाया खुमब्राया।